सुनाफोर आंनि मोनसे गोदान ब्लगखौ नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बर'बावबाय सय माजे जो फगवाननाय महर लानसिनोबो दामुखै ओमफ्राय ब्लगखौ फरायजोबबाय चेनेलबो जाबाय हानायमानि इन्टारेस्टिं खालामनो सेस्था खालामगोन आङो ओमफ्राय रिकुवेस्ट खालामो सोरबाफोर गोदानबा प्लिज अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलां लाइक कमेन्ट शेयार खालामलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय थांनाय समावथ' लानो रोङासै फैनानैसो लाबाय आरोना माने फिसालानि स्कुलाव थांदोंमोन दिनै माने रिपर्ट कार्ड देखायदोंमोन मा फरिखा होखो मा माखो माने फरिखायाथ' मोननै थांबायानो ना फार्स्ट टेस्ट थांबाय हाफ यारलि थांबाय नालाय दाख्लैबो खाटा चेकिं खालामहैनायावबो एसे ब्लग लानो सानदोंमोन आङो गथ'नि दा माबायदि फरायदों माबायदि मादों एसे नोंथांमोनजों शेयार खालामनो सानदोंमोन ओमफ्राय टाइमानो मिलायाखै आरोना नायनानै फैबाय ओमफ्राय नै दा रिजाल्टआव माने रिपर्ट कार्डआवहाय साइन हैनांगौमोन नालाय नायनानै फैबाय आरोना ओइ रेंक थेंक जेबो गैया आरोना रेगुलार फार्स्ट डिभिजननि लाइनावनो थांबाय जेनेबा खिन्थु रेंकआव थांनो रोङासै आरो रेंकआव थाङाबाबा नोङो मोसानायसो मोन्दों मिनिनायसो मोन्दों आंनिबा लाखिगोन आं लाखिगोन 7 रेंकनि गोजौआव मोनगोन नों रेंक लाखियोबा आं स्कुलावनो खननै ओरै मोसानानै फैगोन आं मिथिबाय नोङो खोनादों मा होननानै बुंनो आरोना सुनाफोर बुंनांगौ ना बुंनाङा ना आं खिथाबा लाजिगोनसो नामाथाय क्लास 1 नङा नार्सारिनिफ्रायनो बायद'फोरनिफ्राय कमप्लेना मा बेना बिराद रायलायो दासिमबो बिराद बाबा क्लास 6 मोनलायबाय बाबा रायलायनायखौ एसे चेन्ज खालामदो मिनिबावदोंसो ओइ हो जिन्ना हो ओमफ्राय आं माने ओरै जावदै एवगासिनो दं आरोना कबि आलु लाब्रा ओमफ्राय दालि ओंख्रि फोमोननानै थांखादों जावदैखौ एवफैबाय एबार ओंखाम जानोसै जा दे जा माने ओरैबायदि आरो सुनाफोर गाव होनो आंथ' बिदि रायलायाथ' होनो आरो माने आं हमनो हाबाय बिनि रायलायनाया मा सोरखौबा बिराद कमप्लेन होयो आरोना बेयो एसे प्रब्लेमबानो थानो हाया आरो बायद'नि खाथियाव लाङो बायद'नि खाथियाव कमप्लेन हैबाय थायो बेबायदि आरोखि ओमफ्राय बेबायदिबाथ' नोङो बायद'फोराबो इरिटेट जागोन ना नांगौनि सिमानि बारा जुदि कमप्लेन हैलाबाय थायोबा कमप्लेन जाखागोन गावनि उपरावसो दा कमप्लेन जाबाय आरोना मा होनना बुंबावनो बायद'फोराबो बुंबाय बिराद रायलायो रायलायनायखौ खम खालामबानो बियो माने गोसो होनो हासिनगोन होननानै आरोना दासिमबो बेनो बे दङ बिराद बुजायो आं बाबा लिमिटेडनि रायलाय ओमफ्राय गाव होनबाय आंखौबोथ' उमुगा कमप्लेन होयोना जाबाय माने दाबो बुजिनानै मोनाखै आरोना बियो गावखौनो माने लिमिटेडनि रायलायनाय बायदि मोनगासिनो दङ ओमफ्राय आं बुजिनायाव मा जाखो ओरै जायो खोमा मानसिया जेनेबा गावखौ सोरबा बायद'नो कमप्लेन होयोबा बिनि सोमोन्दैबोथ' बियो मिन्थिगोन जाय कमप्लेन हैदों थ' बिनि सोमोन्दैसो बियो बांसिन माने एकदम A to Z ब्ला बायद'नि बिदि खिथायो खोमा मानसिया ओमफ्राय बेयावनो गावनासो उल्था कमप्लेना अभार जाबाय आरोना ओमफ्राय आं होनबाय बेखौबो आङो बुजायबाय माने फिसाखौ आरोना दा जे नों आं बुजायनायखौ गोसोआव दंना गैया बाबा नोंखौ सोरबा कमप्लेन होयोबा नों सिरि था बायद'आ प्रब्लेम मोनदोंबा बायद'आ नोंनाव सोंगोन बुजिबाय बायद'आ जेला नोंनाव सोंगोन अब्ला नों लिमिटेडनिल' एन्सार हो रिजोना मामोन मिथिबाय आरो जुदि नोंनि भुल जादों दाय खालामफ्रांदों नों सरि खालाम मिथिबाय सरि खालाम नों मा बे लिमिटेडनि नोंखौ जाय कमप्लेन होदों बिनि सोमोन्दै नों कमप्लेन होनो दरखार गैया मिथिबाय लिमिटेडनियावसो बाबा होमबासो नों मिथिखाबायना नोंखौ बेसिबां बायद'फोरा रायलायो होननानै आंनो खिथाबाय थायो होमबा आं माबायदि मोनगोन गोसोआव स्कुलाव दे बुंसाय बाबा मा बुंनो टिउसनावबाबो बिदिनो स्कुलावबाबो बिदिनो आरोना खोनाबाय बाबा खोनादोंना खोनायाखै सुना नों आं बुंनायखौ नों खाथायदों दे आबा दे जों मानो थाफैदों बेयाव नङाबाथ' आं दरखार गैया बेयाव फैसा गारनानै थाफैनो आंथ' बिराद गाबनो ओंखारो बुजिबाय ना आंखौ बिदि खालामबाय थानो नाङा अके रेंक मोनाखैखौ आं बारा नांजाया रेंकआथ' अट'मेटिक मोनखागोन जुदि नोङो बायद'फोरनि खोथा आंनि खोथा बुजायनायखौ लाबानो नों मोनखागोनखा जाबाय बुजियाखै नों बाबा दाबो जानोसो फैदों नामा आरो नायसै बाबा बिदि नङा नों दावदैसो खनजानो फैदों नोङो अख्राखौथ' मा होनना बुङो माने गाबबो खाराखै आरोना गाबनो ना मिनिनो सुनाफोर आं गाबगुलायो आरोना ओरैबायदि माने मादि बुजायबावनो आंबो ना आंनाबो बुजायनायफ्रा जायाखै नामाथाय आं देरबा बुजिगोन होननानै दोनजाला आरोना 10 बोसोर बारलायबाय क्लास 6 मोनलायबाय
देरखाबाय बुजिनोबा बुजिग्रा गथ'फ्रा उन्दैनिफ्रायनो बुजिलाङो दे खायफाया बेखौ आं बेलेगफोरनि गथ'फोर आरिफोरखौ नुबाय आरोना आं मालायनि गथ'फोरजों बांद्राय रुजुआ आंनि फिसाखौ आरोना ओइ गावथ' बुङो उमुगांबा फेल उमुगा फेल मामि उमुगा फेल आंना फार्स्टआवसो उमुगना मोननै फेल मोनथाम फेल बिदि खिथागोन आरो बे बै फेल जाग्राफोरखौसो होमबाथाय आंबोथ' बुंनो हायो होमबा बैसोर मानो रेंक मोन्दों बाबा मानसिफोरनि फेल जानायखौसो नों मिन्थियोबा होमबा बै रेंक मोनग्राफोरजों नों मानो थांफानो हायाखै बिसोरबोथ' एखे क्लासावनो एखे नट्स फरायनाय बेबादि आरो एसे सोलायनांगौ दे आबा दे एसे सोलायबा नों टपाव थांबाय मिन्थिबाय आरे एथ' खस्थ' खालामो नोंनि बिमाया नोंखौ बा नों बेबादि खालामबाय थाबा मा जागोन नोंबो खस्थ' खालामो खिन्थु नोंना एक्सट्रा एनार्जि गबाय हरो नोङो बिना मतलबनि रायलायनायाव मिन्थिबाय बाबा बिदिनो बुजायो आं मोजांबा बुजायो आं बुजायनायखौ लायाबा बुयोबो आङो रायोबो आङो देयोबो आङो सौवोबो आङो बिदि सौसाम देसाम बुसाम बुजायसामावसो बेखिनिसिम सफैबाय होननानै बुंनांसिगोन बाबा नोंनि भुल जानायखौ नों एक्सेप्ट खालामनांगौ लाजिनो दरखार गैया दा सनाबा ओंखाम ओंख्रि बुलायबाय आङो ओंखाम जागोनसै आरोना हा दे नेक्स्टआवथ' आरो नै सासेबो एरबावनोसैसो जाबावनोसैसो आरोना फार्स्ट डिभिजननि लिस्टआव थाङो ओमफ्राय रेंकआव थाङो आरोना रेगुलार पास जाबाबो माने माथो होनना बुंबावनो थ' रिदां खुरना लाबाय आसार लाबो आंबो आसारा एसे दे आंबो एसे आसार होदो लाबाय आरो माथोबाव जानोसैबो नै बिदिनोसै ओंख्रिफ्रा कबि जानो आंगायबाय नै कबि जाला जाहैदों लाब्राखौ जाखाया फाजाबा एसे जायोमोन फाजाखौबो आंगायबायनो जि जाबायबो बेस्रा स्कुलावबो हरनानै हरजायो एखमबा दावदैजोंबो मिक्स खालामना एवजायो आरो माथोबाव नै बेहाबो दावदै जागोन होनलायदोंमोन जागोना जाया नायनानै नै फैद' ओमफ्राय दान्दिसे उनाव बिबाजै हाइलुरिनावसो लिलाला जाफैलायबाय जोङो फिसा बुस्थु लांदोंमोन नालाय बेखौ होफैफिनदों थ' दहायो स्कुलावल' नुबाय नालाय अहायाखै बेबो रोनावगासिनो दङ बाजिनायाव थांनो चल जाहांबाय दे ओमफ्राय सिदा बोदै मा एसेल'बो नांगौ मा एसेल' सना सिदाबो मा सिदा नै बेनिफ्राय ओरै सिदा दे ओरै सिदा अ मोनसेयाबो एबारना मोनसेखौ सिदा आयौ बारहुंखाजों उरायलाबायनायसो बारहुंखाजों माइहुं गेद्दा गेद्दि जानाय आरोना दे आरोबाव दे इखौ नङा इनि नङा आं दर होनाय नङा नैलाय मा नै ओरै दे जेबो नङा दे इलाय एसे ददा बुरजाखाय आन्दायबाय दे सिदा दे जाबाय दे ओइखौबो ओरै दे एबारना सिदाबो दो बुरि हरं दं एबिसिटि फोरोंफिननांसिगोनलाय दे नै इखौ इनिफ्राय ओरै लाबो नै बिनिफ्राय नों दहाय बेयाव फोनांफ्लांबायना ओरै बिनि लोगोसोमोन दै जाबाय दे अ मोनसेयाबो ओमफ्राय एसेल'बो दे मा एसेल' सनाय जाबाय एसेल'बो नांगौ दे मा नङाबा औ बैयाव जाफ्लांदों ना मा एबार आरोबाव ओरै दे ओमफ्राय औ दे एबारना एसेल' हरि कृष्ण जाग्रा लेखा फरायनो होनबाय नालाय बोस्रांस्लाबनोनो मोनाखिसै आरो मा बिमाया नै बेनिफ्राय ओरै दे आरो माथो हनै दे दा मावबाय थागोन फरायथानसैबा मालाय दे मा दे आरो बोबावदो बास जाबाय दे माने मैया एसे लाज्रांबाय सिदा बिमानिया भिडिअ'आव फैलायबाय अखानायै आरोना ओमफ्राय लायाबो सानदोंमोन दानि आङो ओमफ्राय नैबेनि लिरजेननाय बारहुंखाजों माइहुं गेद्दा गेद्दि जालायनायखौ एसे लानोसै सानबाय आरोना आङो माने बिफानोबो बानायनानै हरदोंमोन नालाय ओरैनालाय बोरै मामायाना ओरैना ओइ फार्स्टनियाथ' डेन्जाराससोमोन आरोना मैया मोनायाव एसे बारहुंखाजों खहे खथे जालायलायनाय आरो मा बेखौ नांला बे आदानसो ओइ बिदि खालामो आंनि फिसाया र' नै सासेनिखौबो देखायनो आं जाय नायो आरोना औ बे उल्था लिरो आरो बियो ना गोलावैनि जायगायाव गुसुङै बिदि खालामना बेखौनो माने गोसोआव लानो हाया बे ओरैबादि हरे कृष्णसो दे लिरसै दद होनाया मा नै ददा बेलाय दंबावोथ' दद नै आरो बोबावदो दे
दे बेसे गोबाव बिराद फरायो गाव दंसै आरो एसे डिउटि होसनसां जाबाय जोंना जोब्बाय फरायखांबाय माव लेखा फरायखांबाय बिमाया ओमफ्राय बिदिनो जाला बुद्रु बुद्रुयैनो दङ आरो ना हाबाफारि मावस्रांसै आरो माथो नेक्स्टआव आलदा प्रग्राम दंसोनाबो शेयार खालामगोन आङो आंनि फिसाफोरनि बेखौ एसे सोनानै दोनबाय जाय नाया ओमफ्राय फिसाला गिदिरखौथ' ओइ दे जाबाय दे नुबाय सना सोलायहोनो मा बेबस्था लानांगौ आं बारा फात्ता गैला नाजालांबाय थानोसै देखायनो लुगैदों दे सना दे नुबायथ' बा आरो लिरबावनांगौ दे सना दे दे सनाफोर आं दा ब्लगखौ दोनथ'नोसै सोरबा सोरबा रायलांबो हागौ बेलाय मा ब्लग जाखो नाथाय आङो मा होननानै बुंबावनो आरोना एसे टेनसन एसे दुखु जारलाखौबो नोंथांमोनजों शेयार खालामनाय जायो नालाय फिसालानि बेलायाव एसे टेनसन आङो ओमफ्राय नैबेखौबो फोरोंबावनांगौआबो जानजि खाफ्रासैलाय थ' थेंक इउ स' माच लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बिमाफोरनि हाबाफारियालाय आरो माथोबावना बेनि थाखायनोथ' गोदोनानै दं नालाय बेखौनो मावलांबाय थानोसै मोजाङै मोजां